Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आं दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फरायहरबाय। ओमफ्राय दा जोङो खारलांनो ओंखारदों नै बेग थफ्ला बाबाय सासेनाबो नै थांसै आरो दायो नायलांदो जों अबाव थांनो नागिरदों। फैद' बेंगालराव खारलांनायनि थफ्लाया देखायसै एसे थफ्लाया थफ्लाबानो खारलांसै जों खारलांसै मादै बेनो स्पिड थ'दो स्टेशनाव थांनो फिरफिलि गाखोबाय नै दायो। फिरफिलि माने सोरनिथिंबा टट' सोरनिथिंबा फिरफिलि होनो आरो बेखौ गाखोबाय जोङो बेटारि गारिखौ दायो सानैजों नायदो। जों फैबाय टिकेट होग्रायानो गैया नै जों फैनाय लोगो लोगो थांबायसो मोनथ'वासै। स्टेशनाव फैनानै टिकेट मोनाखै क्ल'ज जाजोब्बाय। इयो थांसैदां फैयाबाथ' गाखोनांगोन ना इजों फैखागोन दा। আমাকে যে বার্ষিক দেন Phone number naman ka, na 25, na 24. Bye bye, Kosaiga. That's a 4 kilogram Johnson. Hey. Con lại xin slay bia biết sợ không? Mình bài cực đây chơi. Sudah berpuncak ngapain guys man? Lekati mình besar lekati. Gwdan, mau bạn này Gwdan. Hả? Sana unik sudah beli nih ini. Ini ada isu. Dengan apa ada?
थालेना अनलाइननिफ्राय बिहरनाय नामा फ्लिपकार्टनिफ्राय फ्लिपकार्टनिफ्राय पार्सेल खालामनानै बिहरनाय थालेर जानोसै जों दायो Bangay kausang son manbay is arriving on platform number 5 on Gwdan, Lwgwpwr. गाड़ी संख्या 125 पास नंबर प्लेटफॉर्म आलिया से कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 125006 आनंद विहार टर्मिनस कामाख्या नॉर्थ ईस्ट एक्सप्रेस वायरोंगिया प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आ रही है। देखें हम देख के बताओ तुम Oto ka kasi no oto 가자 Luisan দুইজন আমার রিজার্ভ ছিল যাবো जोंलाय सानदोंमोन बङाइसिम थांगोन नामा गैया अट'जों थांसिगोन दायो 운전은 kan 사라 kuma 시행 카드는 해 왜이나 시간 하나 Mình फैबाय आङो दायो बिजनियाव सिरि हाबहैनोसै आङो फन हराखै हाबहैखोमानोसै सिरि जोंहा मेलायाव थांनो ओंखारबाय लोगोफोर फैद' बिजनि मेला नायसै
नोंखौ नुवाखै ओरै फै आं बिदिखौसो हमनो नागिरदोंमोन ना गलखौसो नुगोन ना नुवाथाय बिदिजों गाननाय नांसिगोन र' अबाव ओमफ्राय नै आंबो गल गला ससमा होनबाय बेबो होनबाय नै एखे एखे नै खोमसि जाबाय थांसै दायो मेलायाव लोगो मोनसै नोंथांमोनजों एवदो